Maksan cedera, jaya sana. Lama थाबायनो सिन्थायनो मबाइल नङा साथायला जोङो माबायाव थांनो नागिरदों थिनालियाव सकआव आब' मा जायोमोनलाय आब' बिदिनो मा होनो बेरायथावथाव थांनो नागिरदों आरो जेरावबो थांनो मोना बिजनेसफ्रावबोथ' बाजार जानो मोना नालाय जोङो ओरैनो थांनानै बेरायथावथाव थांनानै फैनोसै आरो खारनानै मेंबाय आंखौ फैनो मोनगोन ना मोना नायनोसै मैथा बांगाल मा अबाव Yo, मैगं मानसि सान्दुङानो गोसाथार जोङो साथाबो लाबोनो रोंदिया बाङालि फारानि बाङालिसो दा बाङालि बांगालथ' नङाना ओइ नै जि साइज नुदों ओइ नै बिबार बारदों गोजा गोजा थिं लामा थांबाय ओरै जों गामि हाबग्रा जाबाय ओइ बाजार जायो बेयाव फिसा गामिनि उफाय गैया जोङो थाबायनानैनो थांनांसिगोन आरो जोङो फिरफिलि मोनासै आरो दाथ' गारिथ' खारखाया ओमफ्राय बे मा होनोमोनलाय लकडाउनबो नालाय जोङो थाबायनानै थांनांसिगोन उफाय गैया जोङो सान्दुं गोसो साथाबो लानो रोङाखै थाबायलांफाबाय थादो जोंजों बेयाव दाउ बाजार मैगं बाजार मा लागोन मोनफैबाय जोङो नै लाबाय मेथाइ लाबाय नै नङा आनैया इथिं थायो नामा Didit! Hai! मा खालामदों? Ada dia yang ada dia nggak? Dia apa tadi? 손은 못 나겠지. 마브레이. 너무 맛있어. 네. 굴리굴리카. 이래 마바 상나이만 깡. 안 그 자나 해야니. 자나 해야? 신이 왜? 신이 왜? 오늘 와서 오늘 이러고. 어디 보자 왜 봐봐 마늘 충분히 나가리 마마는 ጫው 시부리 스카플라브 스카고 슬라브 레디키네 Aku mau lagi kuliah. Mana tu lawan ni? Emang sebenarnya pada pintu. Asa kau sih ada. Bahaba kau boleh bahasa lain. Jalan seru. Jalan hai udah. Say thằng Thi. Hả? Không cầm thằng gì mình. Không à. Cái gì tên là của mình. Cái số thằng Slam này ngon à? Phải là gì nó thầm hơn. Sao mới sang nguồn này? Thật được. Thế. Là cái này mình thà ra rồi. Đang lấy từng chứng minh chân kìa. Kiếm nó đưa mau cho mình. Thật đó. Sao nữa? Chứng này này chơi. Thắp lần. Nó xây dựng. Thắp lần nữa mình. Hả? Thắp lần. 타바이나네 당시
मोनासि थान्दा जाबाय जाखांबाय लोंखांबाय न'आव थांनोसै जोङो थाबायनानै थांसै ओमफ्राय मा होनबावगोन ओमफ्राय मोनाहांबो जाहैबाय ओमफ्राय जोङो दा न'आव थाबायनानै थांबाय थानोसै जोङो माला मोनहैगोन मिथिया ओमफ्राय जोङो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ देखायनो हानाय नंला बेयावनो दोनथ'नाय जासिगोन जोंनि भिडिअखौ बाय बाय